हेलो हाय लोगोफोर बयखौबो आंनि गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव बरायनाय जासिहरबाय। नै लोगोफोर आङो लोगो लानाव आलासि जानो फैदों आरो ओमफ्राय नै फिथा बानायबाय आरो आङो लोगो लानाव फैनानै आं माने फैनाय एरनायखौ माने आथुर फैबाय नालाय फुङावनो फैदों ओंखायनो आं जेबो भिडिअ लानाय जायासै। ओमफ्राय नै लोगोफोर डाइरेक्ट फिथा बानायनायखौ लाखाबाय आङो लोगोखौ केमेराखौ हमनो होदो। ओमफ्राय नै लोगो लानाव मा होनो फुजायाव होनो थाखाय फिथा एवदो आरो जों लोगोफोर माबा मा होनो लोगोनि लानि बिफाया मा होनो जा दादिया थैनाया बोसोरसे जाबायमोन आरो बे थैनाय सान फालिनो थाखायनो मा होनो फिथा एवबाय आरो लोगोफोर फिथा मिथाइ गाइखेर गासिखौबो बावजोबगोन नालाय ओमफ्राय बेखायनो आङो फिथाखौ एवबाय। ओमफ्राय नायलांबाय थार लोगोफोर लोगोजों आंजों बिराद खामानि मावगासिनो आरो साहा फुदुंगासिनो ना लोगो लानाव फैदो जोंनिया जोमै लोगो लानाव बिजनिनिफ्राय बाक्सा खनासारायाव मोनफैलायबाय लोगोफोर स्कुलाव गरम बन्द होदो नालाय न'आव फैथ'दो जोङो साहा फुदुंबाय दं दा लोगो लानाव नै जोंहा साहा फुदुंखांनानै साहा लोंबाय आरो साहा लोंदो नै आसोलफोर नाहर साहा लोंदो nah zata tadi kulum pibe bau nih sih tuh ini kau nih selalu mana suka suidura kelembai cuma aneh sebesar nih bisa apa kan jadi lama bisa tahun salah bisa bisa bagus toh bisa bagus toh bisa udah nih deh, ateng kena ha. Man cuma lagi juga. Nunggal terus. Nei जासोबाय हाजो माखाया मार जाखायो इसोरो अमा जाग्रा गोजासो नाबो लाबावलायाखै नै aduh nusur mana aku saya sih kemarin kok kasih lagi itu bis tiba kayu ini pun boleh dulu deh oh bilai oh di nang kena ya bon jali Tata थांसै थांबो बसनि नै